मोनसे इउज खालामबाय माने फ्रिजाव दै दोनदों मोनसेया दाखालिनो आं इउज खालामबाय ओमफ्राय ना बेखौ इउज खालामाखैमोन मानो होनबा बाबुआ गेलेदों आंना बाबुनोथ' गासिबो सामानफोरा हेल' एभरिवान वेलकाम टु माय इउटुब चेनेल बोरै दं लोगोफोर नोंथांमोना फोथायो नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दङ होननानै दिनै आं नोंथांमोनजों शेयार खालामनो नामायदों 5000नि दै बथल माने आंना बोराया 5000नि दै बथल बायनानै लाबोदों आंबो फोथायाखैमोन माने माबादि 5000नि दै बथलानो सोरबा बिदि 5000आव थालायलायो नामा माने थायो ओमफ्राय क्वालिटि बाय क्वालिटि अब्लाबो माने मिडिल क्लासनि मानसिफोराथ' इसिबां दै बथलखौनो बेबायदि इसिबां फैसा होसोमना बायनायाथ' माने इम्पसिबल नङाना बेवहाय आङो फोथायाखैमोन ओमफ्राय आंबो दायो नुनानै ओमफ्राय आङो बापरे आं फोथायनो नांगौ जाबाय आरोना ओमफ्रायहा दिनै आङो बेखौनो नोंथांमोननोबो आङो शेयार खालामनो नागिरदों नोंथांमोना फोथायोना फोथाया ओमफ्राय ना आंनो कमेन्टआव खोन्थाहरबानो जाबाय आरोना माबादि दै बथल बियो 5000नि आंनि चेनेलाव गोदान फैदोंब्ला नोंथांमोना आगैमोन आब'मोन आंनि चेनेलखौहा अननानै साबस्क्राइब आरो लाइक शेयार खालामनानै हो जाहाथे माने लोगोफोरजों लोगोफोर आंनि बे माने चेनेला गोसारलांनो हायो आरो बिदिनो नोंथांमोननि अननाय आदरखौ आङो जेब्लायबो मोनबाय थानो हायो बावखायनो आंनि चेनेलखौ माने सापर्ट खालाम अके लोगोफोर नोंथांमोननिसिम बियो गुरै आरज खावलायहरनाय थाबाय बाबु हारसिं हारसिं मा गेलेदों नोंलाय बाबु सना नालाय सानफ्रोमबो बेबायदि गेलेयो नोङो हारसिं हारसिं दालाय आरो स्कुल गैयाना बाबा जिमी बाबू এর नाम কি जिमी जिमी কি বেলুন না স্যার লাবণাই শোনা বেলুন কে আনছিল বাবু বাবু বেলুন কে আনছিল পাপা তুমি থ্যাংক ইউ পাপা বলছে কি না হ্যাঁ বলছে তো পাপা কি বললো তোমাকে ওয়েলকাম বলছে কি না পাপা बाबु आंना बाबुना देहाया सिथर बेरनाय नैलै बिदि बेरदों लोगोफोर ओमफ्राय ना गाहांबाय आरोना बेरदोंमोन ओमफ्राय साननैसो बाबु थरबाना दायो गाहांबाय माने सानब्रै जाबाय खोमा बे सिथरा ओमफ्राय गाबाय आरोना दायो गाहांदोंसो रानख्रेबदोंसै माने बाबु बाबु थरबाना सना बारा जागोन नै नायदो लोगोफोर 5000नि दै बथला नै बेनो 5000 आंबो माने फोथायाखैमोन आरो बियो खि 5000 लागोन होननानै थैनोबो थोबसेबो फोथायाखैमोन आं ओमफ्राय आं जाबादि बोराबदोंमोन आरोना आंखौ थगायदों हारिदों होननानैहा ओमफ्राय नङा लोगोफोर थगायाखै आंना बोराया बियो माने नंगौ 5000नि नायदो माबादि बथलालाय मोजाङानो मोनसे इउज खालामबाय माने फ्रिजाव दै दोनदों मोनसेया दाखालिनो आं इउज खालामबाय ओमफ्राय ना बेखौ इउज खालामाखैमोन मानो होनबा बाबुआ गेलेदों आंना बाबुनोथ' गासिबो सामानफोरा माने गासिबो बुस्थुफोरा बिनि गेलेग्रासो जायो नालाय ओमफ्राय ना बियो गेलेदोंमोन आरोना ओमफ्राय नैबेनि सिङाव नामा बेनिनो सिङाव आरो लिप बाम सोनानै दोनदों बियो आंनि लिप बामखौहा ओइ जे नुदोंना सिङाव ओमफ्राय ना बाबुआ गेलेदोंमोन बावहाय आं बेखौ गेलेथों होननानै देहायाबो एसे माने गगा मोनदोंना बाबुआ बावखायनो आं एगारना होदोंमोन ओमफ्राय बथलालाय मोजाङानो लोगोफोर नङा होनबा ना नंगौ आरो आंनि पसन्द नोंथांमोननि पसन्द रावनिबो पसन्द माब्लाबाबो एखे जाया माब्लाबाबो इम्पसिबल ओमफ्राय ना आंनो कमेन्टआव खोन्थाहर बियो 5000नि नंगौ ना नङा नोंथांमोना मा सानो जेनेब्ला नोंथांमोननि गोसोआव आंहाबोथ' फोथायनाय गैयामोन ना प्रथमाव ओमफ्राय उनाव आंबो फोथायनांगौ जाबाय आंनो खोन्थाहर लोगोफोर नंगौ बियो 5000नि बथल जायो सोरबा ना नंगौ ना नङा ना लोगोफोर बेनो आरोना बथला ओमफ्राय ना आंहाबो फोथायनाय गैयामोन ओमफ्राय दायो फोथायनांगौ जाबाय नंगौ आंनि बोराया आरो आंखौ मालाबाबो थगाया आंनो माने होफैदों आरोना इउज खालामनो थाखाय इउजफुल